हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लागारबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइथआउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै मानोना नोंथांमोना जोबजासिम नायाब्ला बुजिनाय नङा बेनिखायनो लोगोफोर लोगोसे आसा खालामो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्टबो खालामगोन होननानै रायजोफोर आं दिनैनि बे मोनसे भिडिअ नुदों बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा मुगानि थान्दै निउज पर्टेलखौ जाय दैदेनो बा मुगानि थान्दै निउज पर्टेलनि जाय बिगोमा बे बिथाङा गोबां साननि उनावसो दिनैहाय मोनसे भिडिअ बानायनानै हगारनायखौ जों नुनो मोनदों आरो बे भिडिअनि गेजेरजों बिथाङा मा फोरमायदों दा बिनि सायावसो आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों जे रायजोफोर थारैनो बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा जुदि सैथोब्ला बेयो जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां मानोना बिथाङा एसे जौ लोंग्रा हिसाबै जौ लोंनायनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखायो जे जौ लोङोब्ला माखासे बुंनो हाथावै सिङाव दोननाय बाथ्राफोरखौबो बुंनो हायो नङा होमबा दा बेबायदिनो बिथाङा एसे जौ लोंसोनायजों ओरैबायदि माने सिगारेट सोबलायलायनानै माखासे बाथ्राफोरखौ जोङो बुंनायखौ नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय जे बिथाङा थांनाय बै एमपि इलेक्सननि जे जालांनाय जाथाय बिनि सायाव बिथाङा खेंफोरथि होदों जे बिथाङा गावखौनो फोरमायनानै लादों जे आं मानो इउपिपिएलआव फैनाङा बा आं मानो इउपिपिएलआव हाबदों आं इउपिपिएलआव हाबाखै आङो इउपिपिएलखौ माब्लाबाबो मदद खालामा बिथाङा बे बाथ्राखौ बुंफिनदों आरो दिनैनि समावहाय मानोना बिथाङा माखासे सिगां समनिफ्रायनो थ्रेटेनिं होजाबोबाय थानायनि थाखाय सिगिबोजाबाय थानायनि थाखाय बिथाङा बायद' जादों होननानै गावखौनो फोरमायनानै लादों आरो बिथांखौथ' नोंथांमोना दा मिथिगोन जे बिथाङा बबेनि गावनो क्लियारिफिकेसन होखाबाय दा बाहाय बिथाङा जोंनि क'क्राझारावहाय 8 माससो बिथाङा थाफैदों होननानै गाव फोरमायना लादों दा बे थानायनि गेजेरावनो बिथाङा गोबांथार निउस लाबोयोमोन नालाय हाग्रामा महिलारि सारनि बा बिपिएफ दोलोनि दा बिथाङा बेवहायनो थ्रेटेनिं मोनबाय थानानै बा सिगिजाबाय थानानै बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबनो गोनां जादों आरो बिथाङा माखासे बाथ्राफोरखौबो बुंनो गोनां जादों होननानै बिथाङा फोरमायनानै लादों नाथाय मोनसे खोथाखौ बिथाङा बुंबावदों जे जाथिखौ जुदि फोथांनानै लाखिनोब्ला हाग्रामा महिलारिखौ मदद हो आरो जाथिखौ फोजोबनो लुबैयोब्ला माने जोंहा प्रमद बर' सार बिथांजों था बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों बेनिफ्राय थांनाय बे एमपि इलेक्सनावहाय जोंहा जे बिपिएफनि वार्कारफोरनि बा मावथि सोद्रोमाफोरनि न'आव सोरजोंबा अन्थाइ खुबैनाय जेरै जोंहा हमनानै लादो प्रहलाद बिथांनि न'आव अन्थाइ खुबैनाय आरो क'क्राझारावहाय लैहोर बिथांखौ माने होसोनानै बुनाय बे रोखोम जाथाया सोरनि लिडिङाव जाया बे बाथ्राखौबो बिथाङा फोरमायजोबदों दा बिथां फोरमायनाय बायदिब्ला मोनसे खोथाखौ आरो बिथाङा बुंबावदों जे इउपिपिएलआ थांनाय इलेक्सनाव देरहायाखै माखासे मा होनो स्ट्रं रुमनि माबायाव खामानि मावनायनि थाखायसो इउपिपिएल दोलोआ देरहादों बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों फोरमायदों आरो बिथाङा दिनैनि समावहाय बैफोर जाथायखौ जेन'बा अन्थाइ खुबैनाय बुनाय सोरबा बिपिएफ वार्कारनि सायाव एटाक खालामनाय बेफोरखौ सोरनि लिडिङाव जादों बेखौबो बिथाङा गासिबो मिथिजोबगौ होननानै बुंदों दा खोथाया बेसो नोंगौ मिथिनायाथ' मिथिदों बयबो मिथिखादों जे इउपिपिएलनिनो सोद्रोमाफोरा बिपिएफखौ गाग्लोबनाय बेखौथ' मिथिखादों नाथाय बिथं हिसाबै बिनि दैदेनगिरि बा बिनि एडभाइस होग्राया सोरमोन बेखौथ' मिथियामोन नाथाय बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोनहा खोनासंनानै लादो आरो दिनैहाय बिथाङा मा बाथ्रा फोरमायखो प्रमद बर' सारनि सोमोन्दैहाय बा हाग्रामा महिलारि सारनि सोमोन्दैहाय आरो थांनाय इलेक्सनाव माब्रै जाबोआमोन दा बेखौ बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ बुंदों थ' रायजोफोर नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायदो आं हाबाखै आं इउपिपिएल हाबाखै
बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय आंथ' आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव बिसोर खामानिखौ माबायदि मावो मिथिं दावथिं खुंबाय फैसा बरनबाय जाबाय बेल' दा जे हाबबाय बक्सिनलाबो बै खुसिंग्रा गुदुङाव जेरैहाय दै लुयोबा दैखौ माने बै बाला गोराना सोबजोबो ना थिग बेबायदि बुस्थु मिथिबाय आङो MLA रबिराम नार्जारि बेजों प्लास बै कुमन्त बिनि फिए बे 800 थाखा हरैनिसो आं दुखु मोननानै मनसारजों फैनो नागिरदोंमोन आङो मिथिबाय आं इउपिएलखौ मालाबाबो सापर्टबो होआ होनायबो नङा सिगि जानानै एसे जेनेबा फंनैसो बुंदों बिसिनि अफिसाव थानाय लैहोर बुनाय बे प्रहलाद ब्रह्मनि न' खुबैख्रुबनाय गासैबो सैथो गोजा मिथिबाय आं एभ्रिथिं मिथिजोबो बिसोरनि इनचार्जआ सोर दैदेननाय बेफोरखौबो मिथिजोबो दाख्लै जयन्तआ थैबाबो देरहायाखै मिथिबाय प्रमदआ अमित शाहखौ लोगो हमहैखांनायनि उनावबो बेनाव खुगायाव रावबो गैयामोन मेगनबो गेवामोन अफिसाव फैदों गावसोरनि सेन्ट्रेल इउथ अफिसाव लाब गैया इउपिएलजों थानानै केस होथोंना होथों जेलाव थाना जागोन केस होथों जेलाव थाना जागोन मिथिबाय जों सैथो मानसि जों सैथो बायदि जाजानो लुबैयो खिन्थु बिटिसिखौ बासायनोबा बिटिसिनि रैखाथि नांगौबा प्रमद बर'जों दाथा हाग्रामाजों था हाग्रामाया बिराद सैथो मानसि ओरैबायदि सैथो बेना गावखौ बावसोमनानैबाबो मालायखौ सिबिनो हायो आं दाख्लै बिपिएफखौ दुखु मोनाखैथ' MLAखौसो दुखु मोनदों आं आखाइ बायनाय 800 थाखाल' बिदां बावनो हराखै आरो बेबो आं प्रमदजों थांनो होननानै थाङाखै आं बै मनसारजोंसो ओरैनो खामानिफोर दंबा रायज्लायहैनोसै होननानै ओंखारदोंमोन जोंनि बिदि गफुरनि आबसुफोरखौ सनितपुर बिश्वनाथनि आबसुखौ जों दुखु मोना हजोंनि बायदि केरेक्टार नङा मावसे मावना मावाखै होनग्रा नङा जोंना नैबिनि आबसुआनो बिमा बिफा बायदि आबसुआ लाख थाखा हर कौटि थाखा हर होनबाबो न'खरनिफ्राय गैयिबाबो हरगोन नै बिथिं नोंसिनि बायदि थगायसुला नङा बुनो हायो हमनो हायो जायनि सरकार बेनो राजा नोंसिनि क'क्राझाराव खुनु ल'आनो गैया प्रमदखौ रायनाया आंनि आसि फिसानि खामानि नैबेनि बुनायावनो पुलिसफोरानो बासायहैदोंसो बुग्राफोरखौनो हले फैसा होना बायजोबनाय बेखौ सरन्जया मेनेज खालामदों जेलावल'सो दोननो हागोन लांजेननायाव खनसेल'सो बुनो हागोन जों चेलेन्ज दाला जोङो बिराद फाग्ला मानसि जोंना गोसोआ जायखौ सानो बेखौ मावलाबायो थैनोबो गिया लाजियाबो जेबो गैखायाबो जाय गोसो हमथानो हादों बिसोर माहाजोन जादों जाय गावनि माखासे उइक पइन्टफोरखौ दोनखुमादों बिसोर मानसि जादों सार माबा माबि होननानै खिन्थु जों सैथोजों सोलिग्रा मानसि सैथोनि अनगायै आलदाखौ जों सुखुआ जोंना नंगौखौ नंगौ नङिखौ नङि कंग्रेसजों बिपिएफजों लोगो जा इउपिएल होनबाथाय ना खारनाय बायदि खारखायो रावबो मोजां मोना रावबो भट होआ हाग्रानि मानसिफोर रावबो भट होआखै जाय बनलाय लायनो मोनाखै जाय ना माबा माबि हमना फाननो मोनाखै बिसोरसो फोथांबोखादोंमोन ना एनडिएफबि बेकग्राउन्डनि मानसिफ्राबो रावबो बिसोरनो भट होआखै हाबबाबो स्ट्रं रुमाव थांना मावजोबनायसो बे खामानिया दाख्लै देरहानाया ओरै सालाखाथि बावखुंग्रि ओरै बासुगाव साइडथिं मा समस्ति दंमोन बिथिंजायल' मावनो हादों आलदायाव देरहायाखै लाब गैया आरो आं खोन्थादों आंखौ जेलावल'सो लांगोन बुगोनल'सो बैसोर मोनबा बुनोबो हायालै दमानो गैया आयै दाथ' आं एक्सनारफोरखौ आं लाबोजोबनो हायो जोंना मा माथाफोराल' अके होनदों आं लांजोबगोन आथोनाबो मोनाखै दाख्लै बिपिएफना इलेक्सन जोब्बाय मालाय 15,000 हरबाय बिसिना मानसि बुलायलायग्राफोराबो आथोनाबो मोनाखै दिनैसिम मोनाखै 4 तारिखआव बेदर जाहैनोसै होनबाय दाउ गोसोमा गैया बैथ' थेबगाङाथ' खुगाबो गेवा मेगनबो गेवा माबा सोरबा हाइजें गायदों बे I10 ना I20 बायबायसो होनहैबाय जों आबसुनि 5,000सो बेखार गथ'फोर दं बिसोरखौबो नायनांगोन नोंसोरखौबो नायनांगोनसो होनबाय उनावहाय दाउ गोसोमा हाइजें गायदो ना फिदो माबा माबि जाबाय एक्सनारफोरा बिदि मावनो हायो नामा जाय जेरैबायदि फिल्डनि बेबायदि राहा होब्रा सरकार जानानै दा हो खिन्थु खोथाजोंल' बुंना बोरै जागोनलै
बिटिसिआव मा जौगानाय फैखो दिनैसिम 5 बोसोर जानोसै नै प्रमदनि सरकारा मिथिबाय आं देरहा होनो हायो नैबे डिलिमिटेसननि खोथाखौ नायगोरनि डिलिमिटेसना बेसेबां सैथो जायो डिलिमिटेसन गैयाबा बिपिएफआ गथा गथा 40-40 फैगोन खुनु खोथा गैया इउपिएल होनबानो खारखायोलै जेरावबो खारो बे ना गोथाङा जेरै खारोना इउपिएल होनबानो बेबायदि खारो आरो दाख्लैनि खोथाखौ मिथियो आरएसएसनि इसिबां गिदिर फैसा फैदों रावबो एमएलए एमपि सोरबा इएम सोरबा एमसिएलए सोरबा सिएमआबो फैसा होआखै आरएसएसनि फैसा गोजा दाख्लै इलेक्सनाव जयन्त देरहालायनाया बेखौबो बिसोर बाहायख'नो हायाखै मानसि मेनेज जायाखै देरहानाया भटजों रावबो देरहायाखै बिपिएफआ देरहादों हामफासार देरहादों खिन्थु बै एमएलएआ खानायजोंसो गोरोन्थि खालामदों आं बिनि थाखाय सारखौ आं दुखु मोननो हाया आं सारखौ लाबोफिनगोन 100% लाबोगोन नोंसोर आंखौ जौ फाग्ला होनो ना मायो बेजों खोथा गैया खिन्थु जों सैथो मानसि सैथोनि थाखाय जों नाङो केसोराव बिराद माहिरना बैसोर हारिनि माबा माबिनो बिसोर लांसुनिया गोजा सालाब्ला मालायखौसो मानसि बुयो होनो बिसोरनो मानसि बुयो बिटिसिआव गोजोन जौगानाय देरहानाय नांगौब्ला हाग्रामाजों था बिपिएफजों